खुलुमबाय लोगोफोर, नै दिनै मोननैसो फिसा कन्टेन्ट लानानै फैलायबाय। बैसागु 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 बैसागुनि कन्टेन्ट। बैसागु बैसागु बैसागुआथ' थांलायबाय दाना लोगोफोर। सोरनावबा सोरनावबा दङबाथ' दङसै, खिन्थु आंनि थाखायबा गैला आरो। आं थिनहरबाय, बैसागुखौ दोनबाय थायाखिसै आं लोगोफोर, थिनहरबाय आं। नै दाना बेजोंसो जुद्ध नांसैलाय। नै बेसो नुबायना लोगोफोर, बेयो मा? बैसागुआथ' गैला दाना, बेजोंसो जुद्ध नांनांसिगौलाय। नै ए थाखा गैया फैसा गैया, बैसागुखौ एसे गोबाव दोननानैबो लाब गैया। नंगौना नङा लोगोफोर? थाखा फैसा दंबानदेन बैसागुखौ रंजाबाय थानो हागौमोन। थाखा फैसा गैयाबा आरो बैसागुखौ रंजाबाय थाना मा मोननो? साननै सानथामसो रंजानायबा माथो फैसायानो लान्थिया खुनानै थांजोब्बाय। जोंबायदि खामानि मावनानै जाग्राफोरना सानसे मावाबानो बेसेबां लस जायो, आरो सानथाम सानब्रै बेसेबां लस थांखो। बेखिनियावनो रंजाबाबो जायो रंजाबाबो जायो होननायसो जालायलांबाय। बेराफारसे रंजानाय दिन होननानै रंजाबाबो थाखा फैसायानो थोआ। थाखा फैसाखौ नायबाबो रंजानाय दिन होननानै रंजायालासेनो थाबाबो बेसेबां अमासि, जेरैबो साननानै हमनो हाला। मथा मथि थाखा फैसा गैयाबानो रंजानाय दिनाबो गैया, थाखा फैसा दंबानो रंजानाय दिन। थाखा फैसा गोनांबा नों जेब्लाखि जाया बैसागु जायो, आरो जुदि थाखा फैसा गैयाबा बैसागु दिनखौसो नेनानै थानांगौ जायो लोगोफोर। दा थांलायबाय रंजानाय दिना, माथो खालामनो? जोंथ' बेखौ खानानैबो दोननो हाया, आरो जों बेखौ खानानै दोनबाय थानांगौबाबो जोंनिसो खहा। नंगौना नङा लोगोफोर? खामला मावनानै जाग्रा बा खामानि मावनानै जाग्राफोरनि थाखाय बैसागु थाबाय थायोबा मानसिनिसो खहा। खिन्थु डिफेन्सआव मावग्रा बा सरकारि जब मावग्राफोरनि थाखायबा मोजां। मानो होनोबा रंजानाय दिन थाबाय थायोबा बिस्रा सुथि मोनो। बिहु गुड फ्राइडे माबा ईद माबा माबि फैयोबा बिसोर सानो बन्द' दिना माला फैयोब्रा होननानै, खिन्थु जोंहा सानो बन्द' दिना दा फैबा हामगौलै होननानै। नंगौना नङा लोगोफोर? खामानि मावनानै जाग्राफोरनि थाखाय बन्द' दिना गाज्रि, रंजानाय दिनाबो गाज्रि। थाखा फैसा खरसा जायो, आलासि दुमसि फैयो, सोरबा जानो फैयो लोंनो फैयो, बिसोरनोबो जाहोनांगौ लोंहोनांगौ। आजिखालिथ' सब बुस्थुआनो अरजों जोबनाय, मा खालामनो? नै थाखा देखायग्रा एम्फौखौ मोनदां, गावसिनि बिमा बिफानि थाखाखौ देखायो बियो। ओइ गांगु गांगु, नोंसिनि नोमा नोम्फानि थाखाया बेसे बुरजा देखायदो, थाखाया बेसे बुरजा? ए बेसेबांथारनो नै गांगु, नोंसिनि नोमा नोम्फानि थाखाया बेसे बुरजा देखाय देखाय। गोदोनि आबै आबौआ बेखौनो सास्त्र दोनदों। है नांलालै लोगोफोर। मानो होनोबा रंजानाय दिनखौबो जों रंजानाय दिन होननानै सिथाबनानै थाबाय थानो हाया। थाखा फैसाखौबो बेराफारसे नायनांगौ। थाखा फैसा गैयाबाबो नोंहा रंजानाय दिनानो गैया। रंजानाय दिन फैमालाय मा जानो, थाखा फैसाखौबो नांगौ जायोना। दालाय माथो नै रंजाबाय थानानै ना थाखा ना फैसा, थाइसेबो फैसा गैला। रंजाबाय बाजाबाय, बेराफारसे जानाय लोंनाय, सोरबा फैयोबानो जानाय लोंनाय बायना होनांगौ जायो, नायै बेदरै जाहोनांगौ जायो। होमबा मा फुरथि खालामनायनि मा लाब थाखा फैसा गैयाबा? थाखा फैसा थायोबा फुरथि दिना सब समाय जाबाय थायो। बेनिखायनो थिनहरबाय आं बैसागुखौ लोगोफोर। आंनि थाखाय आं थिनहरबाय, लोगोफोरनि थाखायबा थिनहरदोंना थिनहराखै आं बेखौ बुंनो हाला। दासो नै खामानियाव थांनानै फैबाय आं, गैया खामानियावबो मोना, जानाय लोंनायानो जोबाखै मानसिफोरना। नोंनो सोर हरनो बाङा सिङा, गाबोन समफोरनिफ्रायसो मोनलांगोन। मानसिनि थाखाय थाखा फैसायानो देरसिन जाहैबाय। रंजानाय जानाय दिनाथ' गोजानसो जाबावबाय। मानि थाखायथो दानि दिनाव बैसागु रंजानाय, बैसागु दिन फालिनाय, माबा मोनसे फरब फालिनायाव गुसुं सायाव गुसुं जाबोदों। थाखा फैसानि आंखाल, थाइसेजों मोनला थाइनैजों मोनला सोब बुस्थुखौनो, गासिबो अर जोंजोबनाय। नोङो रंजानाय फरबाव गोजोमनानै थाबा ओरै थाखा फैसाया थोआ। थाखा फैसाखौ नायोबा रंजानाय फरबाबो मिलाया। जेरैबो साननांगौ जाबाय बे खोलि जुगाव। नंगौना नङा लोगोफोर? नायलां भिडिअखौ मोजाङै जोबजासे नाय। नायनानै जुदि मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामना हो लोगोफोर। मानसिफ्रा सानो बैसागु दिन सफैबा हामसिगौ, रंजानां थिगसो, जानां लोंनां, खिन्थु आंनि थाखाय मोजां नङा। रंजानाय दिन, मोसानाय दिन, जानाय दिन, लोंनाय दिना जों गैयिनि थाखाय मोजां नङा, खामला मावनानै जाग्रानि थाखाय। सरखारि जब मावग्राफोरनि थाखायबा मोजां। दारिफ्रानो लावफबजोब्बाय नै, बैसागु सानथाम जागासिनो दारिया लावफबजोब्बाय। ओरैनो लावखानायखामोन, हजानो टाइम मोनाखिसै सिनजानो। आरो ग्रोब बैसागु नांबावबाय, बैसागुआवथ' बन्द' हाजामफ्रा। नै दा बैसागु जोबलायलायनायजों मा होनो दारियानो गुफुरसो जाजोब्बाय। आजिखालि मानो बोरायस्लाबनो मोनाब्रा, खर' खानाय गासिबो मोनजोबो। आंथ' जेन'बा दे आं एसे बैसो जाबाय, सोरबा सोरबादि 8, 9, 12 बोसोर 13 बोसोरावनो बेसेबांदि मोनो। आसलथे मा जामारखो बे खोलि जुगाव मानसिनि खानाया मोनलाजोबो। आसरित ना बे जुगाव। बैसो थांनायनि आवगाय खानाय दारियासो थांग्रोजोबो। जानाय लोंनाय बेजालनि थाखायसो जाखो ना माखो, बेमारफ्राबो बिदिनो मिथिस' हाया मा जाब्रबो मा थां मा बाब्रबो। रंजानांगौखौ रंजाखाबाय लोगोफोर बैसागुखौ, थैयाब्ला आरो खालमासि रंजानोसैलाय। मानसिनि जिउ दानो दं दानो गैया, फैगौ बोसोरनि बैसागुखौबो नेनानै थानो हाया। जिखिनि हायो बेखौ रंजाबाय। दानिया नै बेजों जुद्ध नांसै लोगोफोर, बेखौ मिथिखाबायना। माइ जोलै फैलायबाय, हालुवाफोरनि एगजामनि दिना, बेजों जुद्ध नांनांगौनि दिना। बैसागआलाय मा बेसे गोबाव दंबावो, बैसागुआलाय मा खयदिन रंजादों, बेयावसो बांसिन जुद्ध नांनांगौ दिन सफैबाय लोगोफोर। बेनो रंजाबाबो बेनो रंजाबाबो बेनोखा नालाय, गरिबफोरनि थाखाय, खामानि मावनानै जाग्रा खामला मावनानै जाग्राफोरनि थाखाय। बेखायनो बरसा खालामनानै लाब गैला आंनि मथेबा। रंजानाय दिनखौबो रंजानाय दिन होननानैबो सानजाला, थाखा फैसा गैयिफोरनि थाखाय मोजां नङा बियो। थांबाय मोजांसो मोनबाय आं, सुखसो मोनबाय। साननैसोआवनो खर' गरम जालायोबा। आरो जुदि गोदोनि बायदि सप्तासे गाहाम फालिनांगौमोनबाथ' मा जाबावगौमोनथाय। गोदोनि बायदि गोदोनि बोराय बुरैया बोरै सप्तासे गाहाम फालिबोखो। गोदोनि बोराय बुरैनि फालिनायाथ' मोजाङैनोमोन, मानो होनोबा जिखिनि बुस्थु बायो गासिबो अर जोंनाय नङा, आरो नांगौखिनियानो मैगं थाइगं गासिबो न'आवनो मोनजोबो। जेरै मावो एरैनो जायो, मावदामलालाबायबानो जायो, फोद्रांलाबायनानै दोनबानो जायो। दानि दिनावथ' बिदि जाला, फोबाबो नों जोथोन लानांगौ, एम्फौनिफ्राय हासारनिफ्राय माबा माबि होनानै जोथोन लानांगौ जायो। गोदोनि दिनावबा नों साला जानला मोनला फोदामलालाबायनानै दोनबानो जायोमोन। बेफोरखौथ' आंनो नुबोदों आबै आबौनि आमोल, आबै आबौमोनानो मालाय दुब्लियाव माइखौ गायखांबाथाय खनसेबो थांनाङामोन, माबा मोनसे मैगं फोबा माइसाल' दांनांगौमोन। दानि दिनाव ओमफ्राय नों माबा मोनसे खेथि मावोबाबो मुलिनिफ्राय हासारनिफ्राय होआबानो मोनजाला। बिदिनि थाखायनो मानसिनि आयुआबो सुंलांबाय आरो बेमार आजाराबो बारा जाबाय। आथिं सानाय, आखाइ सानाय, खर' सानाय, सिं सानाय बेफोरोथ' साबाबिकसै। आरो दाना मा जाबाय सुगारनो थुगारनो मानो। जोंथ' गोदो उन्दैयाव सुगार होननायखौनो खोनायामोन। सुगार बेमारनो माबा बेमारनो प्रेसारनो। आजिखालि प्रेसारानो गादबजोबना दोनजोब्बाय, केन्सार गादबना दोनबाय। बेसेबां गिथावथाव बे खोलि जुगाव, थाइसेजों जाया थाइनैजों जाया। नोंखायनो सानो आं मथा मथि मानसिनि जिउआ थास'लाइनि दै बायदिसै, दानो दं दानो गैया। दासो आं बैसागुखौ इन्टारेस्ट रंजादों, गाबोनबा मा जायो होननायसो जाबाय। ओंखायनो रंजाबाय बाजाबाय जोब्बाय, जिखिनिखौ रंजानांगौ रंजाखाबाय, जिखिनिखौ मोसानांगौ मोसाखाबाय। दा मोसाखांनानै थिनहरबाय आं लोगोफोर, आंनि थाखाय आं बिदाय होबाय, खिन्थु लोगोफोरनि थाखायबा बिदाय होदोंना होआखै आं बेखौ बुंनो हाया। आंनि थाखाय आं बिदाय हरबाय, बेजों गोजोनबाय थानो हाला होननानै सानै हयै बुजिनानै आरो। थाखा फैसा प्रब्लेमाव गोजोनबाय थानांगौआ बिदिजों जानाय नङा होननानै। बेखिनियानो लोगोफोर दिनैनि ब्लगा, फिसा ब्लग बानायनानै लाबोदों कन्टेन्ट। भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक खालाम, कमेन्ट खालाम, शेयार खालामना हो लोगोफोर।